लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय दिनै आङो सिंग्रा बनायनो आखायाव लादों बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन माबायदि बनायो दानिया थौदो नोंथांमोना नायलांदो आं सिंग्रा बनायनि ओरैनो न'आवनो बेयाव आङो मैदा लादो बेनि उनाव आं मस्ला बाङाय होदो आरो संख्रि बेखौ आं मोजां गलायनानै लागोन मस्लायाव आं मिथि आरो आजवाइन होदो नैबे दा रिफाइनदो लगायना लागोन मिक्स खालामनानै मोजांनो बिनि उनाव दै होनि दैखौ बाङाय बाङायल' होग्रोनानै मिक्स खालामग्रोगोन खनसेयावनो बुरजा होबा बारा जागोन ना होमबा बेनिखायनो बाङाय बाङायल' होनानै मिक्स खालामगोन आङो बेखौ आङो नानाय जाबाथाय दसे हि गिसिदो खोबना दोननोसै नै जाबाय दानिया थौदो नेक्स्ट स्टेपाव बेयाव आं एवनो थाखाय पियास दरसे गिदिर हानानै लादो बेनि उनाव फालौ थाइनै हानानै लादो फिसा फिसा बेयाव हाइजें हानानै लादो आरो सामब्राम बेनि उनाव जिरा बाङाय लादो बेनि उनाव फालौ गुन्दै बेनि उनाव हालदै बेनि उनाव थावा दुंबाय बियो गाज्रि नङा माने मैयायो थावनि फिथा खावदोंमोन बे थावावनो आं दा संगोन बिनि उनाव नै आलु आरो मटरखौ आं रुनानै लाग्रोखाबाय दानिया बेयाव आङो पियास बेनि उनाव मस्ला मस्लि गासै फालौ आंनि हाना लानायखिनिखौ आं बेयाव खोबसेयावनो बाङाय मोनजासिम माने गोजा जाजासिम एवफ्रामनानै लागोन बिनि उनाव रुनानै दोनखानाय आलु आरो मटरखौ होगोन दा आङो हालदैफोरखौ गासैखौबो थावआवनो होजोबखाबाय बेखौ आं मोजां फ्राय खालामनानै लानोसै जानो लुगैलायबाय आं मोनबाय दा बे मोनबाय दा आं दहाय माबाना दोननाय मैदानिया गुरै जाना थाबाय बेखौ आं दा नानिसै दा आं बेखौ नानानै लानोसै पातलाद्रायबो खालामा आङो ओमफ्राय पातलायानो जाबाय खोमा बेखौ आं गेजेराव हास'नानै लानोसै मोननै जागोन बेयो नैया हास'नानै लाबाय आं बेखौ बेनि उनाव आङो बेखौ फार फाराव दै बाङाय होगोन आरो दै फिसिनानै होमबाना सिथाबगोन मोजांनो फार फारावनिया दै बाङाय होबाय आङो दै बाङाय फिसिनानै बेनि उनाव आंखौ बेबायदि मगथायनानै नासथाब नासथाब होनांगौ जाहाथे बार हाबा सिङाव बेयाव आं दा एवनानै लाखानाय मटर आलुखौ सोना होनोसै बेनि उनाव आं आरो बेयावबो दै बाङाय बाङाय होगोन आङो बेयाव दै बाङाय फिसिनि जिं जिङाव दैया बाद्रा जाबायसो दै बाङाय इमान होद्रायनोबो नाङा दैखौ सिथाबजासेल' हो मोजांनो बेनि उनाव आङो बिथिंनि खर'खौ ओरै लाबोनानै फोनांनोसै उनाव मोजां नासथाबनानै होनोसै आरो जाहाथे बार हाबा सिङाव इमान मोजां जायाखै आंनिया नैया जाबाय
नैया आंनिया बानायना लानाय जाबाय दा आं बेखौ एवनोसै थावाव नै थावा दुंबाय दा आं बेखौ एवनोसै आंनिया साराया फिसा बेनिखायनो आं खम एवगोन खनसेयावनो होजोबा बाङाय बाङायल' एवगोन आङो दा नोंथांमोना नायलांदो आं बेखौ बेलथाय बेलथाय होगोन नङाबा खामगोन स्ल' फ्लेमाव माबादो आङो बेखौ फिसा होदो गेसनि फ्लेमखौ दा नैया आं इसानै बेलथाय बेलथाय होबाय थागोन ओमफ्राय मोनसे मोनसे होदेरलांबाय थागोन मानो होनबा खनसेयावनो बुरजा होबा सिथाबगोन ना आंनिया साराया फिसा दा आङो नैया मोननायखौ थिखांहोलांगोन बेनि उनाव आरो गोदान गोदान होदेरलांबाय थागोन बेखिना मोननायखौ आं थिखांग्रोनोसै नै आंनिया मोनजोब्बाय दा आंनिया सिंग्राया मोनबाय जों दा जानोसै गोथाव जादों नैया जानानै गोथाव जादों नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नाय आंनि भिडिअ माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर बेनि उनाव आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय